हेलौ गाइस आं दिनै गय फुलि फोसाबनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांबाय था। नोंथांमोननो थुदो देखायनोसै आं गय फुलि फोसाबनायखौ। सिखा खुख्रि लाबाय आङो बेजों फोसाबगोन। बिलाइ बोरायनि बिफां मोननै दं। जायाखै दाबो? 5 मिनिट थानोसै। जायो 5 मिनिटल' बारा खालामनो।
एसे गोबा बोसोरबेसेनि बियो बेयो हो बेयो नैबे बोसोरब्रैसो जाबायलै बोसोरब्रै बैलाय बैयो बोसोरथाम बैयो